हेलो फ्रेंड्स गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। स' फ्रेंड्स आं मैया बे आंनि इउटिउब चेनेलाव हेलो एप्स होननाय मोनसे एप्सनि आर्निंनि भिडिअ खालामदोंमोन। गोबाङानो बे आंनि भिडिअखौ नायनानै एप्सनि लिंकजों दिनैसिम 248 जन सुबुङा आंनि इनभाइट लिंकजों डाउनलड खालामनानै जइन जाबाय आरो दिनैसिम आंनि इनकामा जाबाय 3622 माने 3622 थाखा आं इनकाम खालामनो हाबाय। स' नोंथांमोना गोबाङानो बे एप्सखौ फेक होननानै गोबाङानो डाउनलड खालामाखै आरो गोबाङानो डाउनलड खालामबाय। स' नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि फेक सानदोंब्ला नोंथांमोना बे एप्सखौ खनसे डाउनलड खालामनानै नाय, अब्लानो नोंथांमोना बेनि जा इनकामखौ नोंथांमोना मिन्थिगोन। स' नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै वाट्सएप बा फेसबुकफोराव शेयार खालामनानै नोंथांनि बे शेयार लिंकजों जाय बे एप्सखौ डाउनलड खालामगोन नोंथाङा अब्लानो 50 थाखा फैसा मोनगोन। स' नोंथांमोना सासे शेयारावनो जुदि 50 थाखा मोनोब्ला नोंथांनि जा फ्रेन्ड्स दं बेखिना फ्रेन्ड्सनो नोंथाङा बे नोंथांनि इनभाइट लिंकखौ शेयार खालामनानै नोंथाङा गोबां फैसा खामायनो हागोन। स' नोंथांमोना गोबाव खालामालासिनो थाबैनो बे एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा फ्रेन्डनो शेयार खालामनानै डाउनलड खालामनो हो। स' आं बे डाउनलड एप्सनि लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जागोन। स' नोंथांमोना खनसे डाउनलड खालामनानै नायथार। स' बे नंखाय नङा। स' बेयो मालासिमहालागै बे अफारा थागोन बेखौ आं बुंनो हाया। स' नोंथांमोना दिनै बे एप्सखौ डाउनलड खालामोब्ला आरो डाउनलड खालामनानै नोंथाङा नोंथांनि फ्रेन्ड वाट्सएप बा फेसबुकफ्राव शेयार खालामनानै नोंथांनि फ्रेन्डआ जुदि नोंथांनि लिंकजों डाउनलड खालामोब्ला अट'मेटिकलि नोङो 50 थाखा फैसा मोनबायनो थागोन। अब्ला नोंथाङा गोबाव खालामालासिनो भिडिअ होखानानै दोननाय एप्सनि लिंकआव थांनानै नोंथाङा अपेन खालामनानै बेबायदि पेज ओंखारगोन इनस्टल, बेवहाय थुनानै नोंथाङा सफ्टवेयारखौ डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारजों लगइन खालामनानै लाब्लानो जाबाय। स' गिबियावनो आङो लगइन खालामनाय बा एप्सखौ डाउनलड खालामनायनि भिडिअबो खालामखांबाय। नोंथाङा बेखौबो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। स' नोंथाङा लिंकआव हाबनानै डाउनलड माबोरै खालामो बेखौबो नायनानै लाबानो जाबाय। स' आरो रोङाब्ला नोंथाङा आंनि बे कन्टेक्ट नाम्बाराव वाट्सएप खालामब्लानो जाबाय। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। स' उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन। स' थेंक इउ, बाय बाय।